खुलुमबाय दिनैहाय राभा ब्लग इउटुब चेनेलजों नोंथांमोनखौ जानला मानला दिन्थिलाबायनोबो हागौ मोजांबो दिन्थिनो हागौ आसा खालामो नोंथांमोना नायलांबाय थागोन नोंथांमोना राभा ब्लग होननानै साननानै ला जों बेखौ गनायो बेजों लोगोसेनो दिनैनि नैबे दाउखा बिदै फेस्ला सावथुनखौ जोङो बेखेवसिगोन बेखेवनायजों लोगोसे जोङो मोननै मोनथामसो शट लागोन मोनाबिलिबो जानो हागौ नोंथांमोना नेनानै एबा मोनानोबो हागौ दा बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थागोन आसा खालामो आरो जोंहा हाबाफारिया सोलिगासिनो फारसेथिं नैथिंबो ओरैजाय नै बेखौ जोङो आलासिफोरा फैनाय लोगो लोगोनो बेखेवनाय जागोन नोंथांमोना नेनानैल' था आरो बेजों मान गोनां जोंहा प्रबिन बेरा मैथा दंखायो दै ओइ फकास जादों एसे मोजां फकास नुबाय एसे मोजां थानांगोन ना औ बिथाङानो जाहैबाय स्क्रिप्ट राइटार दिनै डिरेक्टर बेखेवनो लामायावनो फैबाय ओरै फै सासेयाबो फकाप बाय पिकआप खालाम नोंथांमोना दाउखा बिदैखौ नायनो दाबाव जेरै मानि थाखाय दाउखा बिदैजों बे सावथुनखौ रुजुदों आरो मानो दाउखा बिदै बेखौ नोंथांमोना नायोबा बुजिगोन निस्सय मिजिंथिबाय निस्सय आरो राभा ब्लगखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव निस्सय राभाखौ जों बर'आव लाबोनो हानाय जोंनि थाखाय जोबोद दिनै गोग्गाथावना हामबाय ओंखायनो दिनै बिथाङा राभाबाबो बिथाङा बर' रायलायो आरो बर' रोंगौ बेफोरबायदिखौ जोङो साबस्क्राइब खालामनांगौ आरो हेल्प खालामनांगौ ना मा फंबाय गोजोननाय जासिबाय नोंथाङा जे आंखौ ओरैबायदि सिनि सावसुबनाय बायदि हलंगी नांगोलखौ आनावजो सोर फलङा आनावजो सोर हमसालाखौ हम बिलि दालाङाव मावाल' मोनो आङो बेनिफ्रायनो सोलोंदों राभा माथोखौ ओमफ्राय दा एसे एनै रोंगासिनो दङ बिथाङाबो आंखौ फोरोंबाय थायो दा एसे एनै हाबाय आरो आसा खालामो नोंथांमोना नायलांबाय थागोन बेखिनियावनो जोङो दिन्थिनो लाजोबसै नङा होमबा माबायदि जायो एसे गोजौजोंबो दिन्थिनो नाजागोन जोङो मोजां नुदों मानसिफोरखौ दे जय दाउखा बिदै दाउखा बिदैनि दैफा बिदै जानो थाखाय सफैजोब्बाय जों दासो स्टेसनाव ओंखारबाय नै नुवाखै नै मानसिफोरा गोजाना माय जाजोब्बाय नै खावथुम खुथुम नै दाउखाया नोंसो सासेया ओमफ्राय नै गैला सेस भिउस जेने थेने सफैना जेने थेने सफैला जोब्बाय आरोखि जोङो प्रडिउसारखौ नेगासिनो गारि लानानै बुम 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 बोगासिनो मानसिया माबायदि स्लिम ना खाब्रां सिब्रां मोनाखै जेबो मोनाखै दाबो गामिखौ मोनदाङाखै नालाय जायखिया ट्रेनाव गाज्रि मोनदों मालायनि जानायखौ गेस जाबोजोबदों बादाम ओमफ्राय चावमिन जोंनि सिट खाथियाव जानायानो गाखोजेननायावनो दावदै जानाय सासेनाथ' चावमिन होननाय लोगो गेस जाबाय जाहैदों जारलासो फफ्लाया नायदो ओमफ्राय फिसा बायदिखा बुरजा हामबायना जादु दाउखा बिदैनि मासेखा नै दाउखा बिदैनि मुङाव लागाव 1 कुइन्टेल होखावगासिनो हग्राफ्रा क्रट लायनाय हरथारदों माथो लागायखाबायना बरिया मोनजा दाउखा बिदै स्टार्ट जाबाय बिनि मुङैनो मोनजासिगोन अमा गस्लाफोर गोदान बायना होबा बिसिनिया सिलायाबो प्रिस्टलाबो खानायासो लायो बेंगायासो लायो सानै लेंग्रानो होया गावदो होनबाबो माथिं गावनोबो पात्ता गैया सासेया खोन्थाबा नै गोखैखौ आगै बानायदों आगै देन्जारलै बेखेवनाय हिसाबै दिनै बिथांखौ शुटिं लानाय जागोन आरोखि सोरनि हाबा जानो नागिरदों सोरनि गथ' जोनोम जानो नागिरदों नोंनि नामा
बेमार गैथारालै गथ'आ अजाया नैबे नामा सयथा अन्थाइसो दङ अजाया नोंना अन्थाइया बेमार नङाना हे बे जानाय नङानो दा बेमारा माखौ होनो माखौ होनो बेमालाय जेबो खालामा इन्जुरसो बेमार अन्थाइ बेमार नङा आरो बेलाय सानायजों सोमजिनाय खल्दै खल्दै जानायसो जेबो नङा अन्थाइ बेमार नङा न'बो लुनो हाबावसो सैथो मानसिफोरा बावसो दैख्रिमा गुल गुल बेखौनो दिनैसो इन्टारेस्ट जादों खेमन खेमन मोनबाय थानोबो नाङा अन्थाइफोरखौ बारा जायो जागासिनो दिनै दाउखा बिदैखौ जागायनो नागिरबाय दिनै अपेनिं सेरेमनि बिनिफ्राय जोङो मोननैसो सुट लागोन गोबां आर्टिस्टफोर दङ आर्टिस्टफ्रा सफैबाय ओरैजाय मेकआप सोलिगासिनो दङ आंबो फिसा रल मोनसे खालामगोन आंनिबो दङ दिनै रायजो राजाफ्रा दाउखा बिदै मुभिखौ नायनो दाबाव बेयो फुल कमेडि मुभि आरो गोबां कमेडियान जोंनि बर'नि माखासे मोजां मोजां कमेडियानफ्रा बेवहाय दङ जेरै आदा मेन्देलामोन दङ दैमु गावरिमा आब' दांखो बिरमल बबा जेंगाव बुहुम बिबु गोलाव आब' लंकेश्वर गोबां आर्टिस्टफोर दङ सोमदोन राकेश गोबां आर्टिस्टफोर दङ नोंथांमोना जाहाथे बेखौ नायनो दाबाव मोगथां नार्जारि दङ जोमै भाई दङ गासिबो माने साफा साफा मोजां कमेडियान गोजा नोंथांमोना दाउखा बिदै जेला सावथुना ओंखारो नोंथांमोना नायनो दाबाव गोबां कमेडिबो दं आरो गोबां ट्रेजेडिबो दङ आसा फारिदों नोंथांमोना बयबो नायगोन अनसायगोन आरो बे मुभियाबो मोनसे इडुकेसनेल मेसेज टाइपैनो लादों आं बे मुभिखौबो नोंथांमोनखौ बयखौबो नायगोन होननानै आसा फारिबाय नोंथांमोननि साखाथिफ्राव उनफ्राव जेब्ला मोनहैगोन अब्ला नोंथांमोना जाहाथे बयबो नायगोन आरो जोंनि बे आर'नाइ फिल्म प्रडाक्सनखौ जाहाथे बयबो थुलुंगा होगोन नोंथांमोननि अननाय मोनब्लानो नोंथांमोननि सहाय मोनब्लानो जोङो बोसोरफ्रोमबो बेफोरबायदिनो सावथुन दिहुननायजों लोगोसे हारिमुखौ सिबिलांनो हागोन बेनि थाखाय नोंथांमोन बयखौबो गुरैयै खावलायबाय जै दाउखा बिदैनि जै दाउखा बिदैनि जै दिनैहाय शुटिंआ जोंना अपेनिं खालामनाय लोगो लोगो जागोन ओमफ्रायो जोंना शुटिंआ मैथामोननि फेमिलिनि शुटिं जागोन बेयाव मैथाबो रुल खालामगोन दैमु आगैबो थागोन ओमफ्राय जोंहा आयं दांखो थागोन ओमफ्राय जोंहा लंकेश्वर बोराय आयं थागोन लेफ्ट राइट बिथांबो थागोन आरो जोंहा नै बिथिंबो दंबावोसो बिराद मोजां मोजां मानसिफोर दङ मानगोनां सिजोन बसुमतारी बे समाव सारखौ गावनि सिनायथिखौ थाखाय खावलायबाय लोगोसे सारखौ गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायबाय गोजोननाय थाबाय सारनिसिम बे समाव आं सिनायथि होनो नागिरदों मिस्टार्स गुणवती बसुमतारी जायखौ जोङो बर' सावथुन मुलुगाव आंखो लोगो होनो सिनायो बे समाव सिनायथि होनाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों जोंहा बरायनाय जाखाबाय गोजोननाय थाबाय बायद'निसिम आरो बे समाव सिनायथि होनो नागिरदों धर्मकान्त ब्रह्म जायखौ बर' सावथुन मुलुगाव मेन्देला होननानै सिनायो सारखौ बे समाव गावनि सिनायथिखौ थाखाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनाय खावलायबाय गोजोननाय थाबाय सारनिसिमबो आरो सिनायथि होनो नागिरदों लंकेश्वर बसुमतारी बर' सावथुन मुलुगनि सासे मुंदांखा महरगिरि लंकेश्वर बसुमतारी सारखौ सिनायथि होनाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनाय खावलायबाय गोजोनथों सारनिसिमबो लोगोसे बे समाव आं सिनायथि होनो नागिरदों मिस्टार प्रदीप बसुमतारी बिथांखौबो एसे आवगायबाय गावनि सिनायथिखौ थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनाय थाखाय खावलायबाय आरो सिनायथि होनाय समाव जुलिं सारि बिथांखौ सिनायथि खावलायबाय गोजोननाय थाबाय आरो समाव बयनिसिम बाबानि दिपि आरो जायखिजाया आरो साफ्रोमबो जों साफ्रोमबो बयनिबो गोनांथि जायखौ खालामनानै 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 गावखौ जों सासे बिजिरनो मोनदों आरो मोनदों आरो सिनायथि होनाय अके फिथा हानायनि थाखाय बिथाङा आवगायदों बे समाव बिथाङा फिथाखौ हासिगोन गासैबो जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ हेफाजाब होनो थाखाय खावलायदों सारनिसिम गोजोन जों बेखौ फोथायनाय दङ थांनाय बोथोराव जोङो आर'नाइ जिसिनिमा बे जायगायावनो बेखेवजेननाय हाबाफारिखौ लादोंमोन बेनि उनाव आगर गैयै आर'नाइखौबो बे जायगायावनो बेखेवगिरि हिसाबै आंनो बे समाव दंमोन आरो बे सिनेमा ओंखारखांनायनि उनाव रायजो राजानि जिबायदि अनसायनाय बे अनसायनायखौ जोंबोथ' मोनदांखादोआनो बेवहाय नोंथांमोनाबो जिबायदि माने उमुक जायगायाव बेबायदि परिबेस जादों जे सियार होलायनो हायाखै मा होनो सिजन टिकेट होख'लायनो हायाखै दिन्थिस्लाबनो हायाखै होननानै जिबायदि जोङो खोनानानै मोनदों दा बेखौ जों खोनानानै जोङो आसा खालामदों जे नोंथांमोननि जि थांखि जि सिमां बे सिमाङा बर' हारिनि गेजेराव बा जि थांखि बे बर' हारिनि गेजेराव एसेबाबो टाच खालामफैनो हादों होननानै जोङो फोथायनाय दङ गुबुन गुबुन आफादफोरनि दैदेनगिरि नोंथांमोन
बयखौबो खनसे जयै खुलुमबाय लोगोसेनो दाउखा बिदै बे सावथुनाव फावगिरि महरै लेंहरनानै लाबोजानाय मानगोनां आलासि मानगोनां आदा मेन्देला आदा प्रदीप आब' गुणबती आब' लंकेश्वर दैमु जुलि आरो गोबां जोंनि फंबायमोन दङ बिनानावमोन दं जायफोर बिथांमोना बे आर'नाइ फिल्म प्रडाक्सनजोंनो गिबि दिहुनजेननायनिफ्रायनो दासिमबो सोमोन्दो दङ बिथांमोनाबो फाव खालामगोन बयनिसिमबो गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ आरोबाव बावहरबाय आसा फारिदों जोङो बयनिबो अननायाव दिनैनि बे जानाखि अपेनिं खालामनाय अपेनिं सेरेमनि हिसाबै खालामनाय बेखेवजेननाय दाउखा बिदै सावथुन बे दाउखा बिदै सावथुना मोजां जाफुंसारगोन आरो जोङो दिनै खाफाल गोनां जोंनि BKWSनि मानगोनां डिपुटि चिफ सृजन सार बिथांनि आखाइजोंनो जों बेखौबो बेखेवनो मोन्दों आरो बिथां सारनि आखाइया गोदै होननानै जोङो बुंगासिनो दं सानदोंबो मानो होनोबा बिथां सारनि आखाइजों थांनाय बोसोरावबो जोङो फिथा बेखेवदोंमोन फिथा होदोंमोन बिथांनि आखाइजोंनो बेखेवजेनदोंमोन खोब रायजोफोरजों अनसायजादोंबो माने जोङो बे गोजोननायखौ जोङो बुंनानै फोजोबनो हाया आरो दिनै बिथां सारखौ जोङो आरोबाव बे बेखेवनाय हाबाफोराव मोनबावदों आरोबाव एबारबो दामरा बायदि खारबावगोन बायदि मोनदों आं अखा दामरफोर बायदि हाबावगोन होननानै सानदों जियानो जा जों बयबो आर्टिस्टफ्रा गोसो होलायनांगोन मोजां सावथुन खालामनो थाखाय आरो बे दाउखा बिदैनि ओंथिखौथ' जों खोनाबानो एसे मिथिखायो दाउखाया मा आरो बिदैया मा खिन्थु बेलेग दाउनि बिदैखौथ' जों जायो दाउखा बिदैखौथ' जों जाया आङो बे टाइटेलखौ माबोरै लानाय जादों जिहेथु आङो सिगां मोनसे ए ग्रेड मोनसे गिदिर साख्रिनि आं मोनसे इन्टारभिउ होदोंमोन बेवहाय आं मोनसे स्क्रिनिं टेस्टखौ आं मोजां पास जादों माने पस्टआ मोननैल'मोन जोङो 700 जन जोङो माने बेवहाय इन्टारभिउ होदोंमोन 700 इन्टारभिउ होनायाव जोङो 70 जनबो जों सेलेक्सन जादों दा 70 जन सेलेक्सनाव 70 जनाव स्क्रिनिं टेस्ट जादों स्क्रिनिं टेस्टआव 7 जन आरो सेलेक्ट जादों बेवहाय आंबो दं आरो 7 जन सेलेक्सनाव बेनिफ्राय पस्टआ मोननैल' उनाव लास्टआव अरेल जाहैबावदों आरो दा स्क्रिनिं टेस्टखौ खालामखांबाय माने पिक्सारखौ देखायो क्रिक देखायगोन बेवहाय मोनसे सिन दंमोन जे सासे हौवासाया सासे हिन्जावसाखौ रेप खालामनाय बायदि आरो माने जबरदस्त खालामनाय बायदि खिन्थु बेखौ जोङो ओरै जानानै पुलिसाव हरजाबाय होनोब्ला जों बेवहाय पास जाया ओरै जानानै पुलिसाव हरजाबाय होननानै स्ट'रि लिरोबा बेवहाय जोङो पास जाया बेखौ स्ट'रिखौबो जोङो 10 मिनिट्सनि गेजेराव लिरनांगौ 10 मिनिट्सनि गेजेरावनो गुथै खालामजोबनांगौ आरो स्ट'रि मोनसे लिरनांगौ दा बेवहाय आङो बैनि माखासे रुल्स एन्ड रेगुलेसनफोरखौ आं फल' खालामदों आरो गोबां दाबो गिदिर एन्ट्रेन्स माने इन्टारभिउ होग्राफोरखौ आं फ्राय साजेसन होयो जे स्क्रिनिं टेस्टआव नोंनि सेन्टेन्सआ नेगेटिभब्लाबो बेखौ लास्टआव नों पजिटिभआव देखायनो हानांगोन ना बेखौ नेगेटिभ एंगल लांनानैबाबो पजिटिभआव देखायहैनो हानांगोन ओंखायनो दाउखा बिदैया बेबायदि आं बेनि मोनसे फल' खालामदों टाइटेलखौ जे दाउखा बिदै होनोब्ला जों दाउखा बिदैखौ रावबो बाहाया आरो दाउखा बिदैया गोसोम आरो बे एक्सेप्टेबल नङा दाउखाखौ जोङो लांगोनायाव गाबोबा जों बेखौ गाज्रि होननानै सानो जोंनि खैफोद सुनि होननानै सानो नङा जों सानो जों जेब्लाबो जोङो मोजां बुस्थुखौ लुबैगोन मोजां दाउदैखौ लुबैयो माने मोजां फिथाइखौ जों लुबैयो गाज्रि फिथाइखौ जों मालाबाबो लुबैया ओंखायनो जोङो जेब्लाबो जोंनि थिंकिंआ मा जानांगोन जोङो मोजां फिथाइखौ लुबैनांगोन गाज्रि बिदै मोजां बिदैखौ लुबैनांगोन बिदै माने मा जोंनि फिथाइ नङा होमबा सार बिदै माने जोंनि फिथाइ ओंखायनो जोङो गाज्रिखौ जों जेब्लाबो हास्थायनाङा जों मोजांखौ हास्थायनांगोन जाय मोजां खामानि जाय मोजां एक्टिभिटिस जाय मोजां समाजारि आखल आखुफोरजों जोंनि समाजाव मोनसे मोजां गियान होनो हागोन बेखौनो लानानै आङो बे दाउखा बिदै सावथुनखौ लिरनाय जादों आरो बे पार्टिकुलारलि आङो सिगाङावबो आगर गैयै आर'नायाबो सोलोंथाइखौ लानानै लिरनायमोन एसे बेबो सोलोंथाइजोंनो सोमोन्दो दं मानो होनोब्ला आङो माने 2010 निफ्राय सिनेमा खालामबाय खालामै आङो बिराद इन्टेलेक्सुयेलफोरनिफ्राय आं बिराद साजेसनबो लायो राइटार्स एकाडेमिनियानो जा साहित्यनियानो जा गोबां डक्टरेटफोरनिफ्राय आरो मोजां जेनेबा PhD हल्डारफोरनिफ्राय गुबुन हारिनिफ्रायबो आङो गोबां साजेसन लायो फ्राय माने जिहेतु आंखौ स्क्रिप्ट लिरो होननानै बिथांमोननिफ्राय आङो माखासे मेसेजफोरखौ आं मोनबाय थायो बिथांमोना बुंबाय जे जोङो हानायमानि पजिटिभ सेन्सआव आरो सोलोंथायारि सावथुनफोरखौ जों खालामनो नाजानांगौ बेखेवनो हानाय बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि मानगोनां डिपुटि चेयारमेन सार बे हाबाफारियावनो नुजाफैनो हानाय लखिमपुर बर' स्टुडेन्टस इउनियननि आफादगिरि लेङा आफादगिरि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां बिबानगिरि
बेवहाय बिजनेसमेनबो दं होनना बुङो फंबायनिसिमबो अननाय आरो मोजां मोननायखौ हामलायबाय लोगोसेनो जोंनि नैबे हाबाफारियावनो बा दाउखा बिदै बे फिल्माव आर्टिस्ट महरै नुजाफैनो हानाय मानगोनां नोंथांमोन आरो लोगोसेनो जायगानि गासै रोंगौदामसा नोंथांमोन दिनैनि नैबे हाबाफारियाव फैनो मोननानै आं गोजोननाय मोनदों दिनै जाय बिथाङा बे फिल्मखौ प्रडिउस खालामगोन प्रडिउसाराबो गोदान नङा आरो जाय बिथाङा स्क्रिप्ट लिरदों डाइरेक्टर बिथाङाबो गोदान नङा बेनिखायनो माबा मोनसे दि बुंबावनांगौ आं बेयाव दं होननानै सानाखै साफ्रोमबो रोंखा राखा बेखायनो मोजां जागोनखौ आसा खालामो आरो जिखिनि रोंगौदामसा बा बेवहाय फावखुंगुरफोर दंफैयो बिथांमोना साफ्रोमबो गोजाम नङा गोदान नङा गासैबो गोजाम गोजा बेनिखायनो माबा मोनसे बुंबावनांगौ होननानै सानाखै जुदि प्रडिउसारा गोदान मोनब्ला गोबां बाथ्रा बुंनो दङमोन नाथाय बिथाङा रोंखा राखा जाबाय बेखायनो जेबो बुंनांगौ होननानै आं सानाखै जायखिजाया जिखिनि बेवहाय फावखुंगुर दंफैयो जों गासिबो लोगो नांनानै प्रडिउसारनि स्क्रिप्ट राइटारनि जि साननाय जिखिनि थांखि जों बेखौ जयैनो हानायमानि गोसो गोथारै गोसो होनानै जोङो मावफुंनो नाजानांगोन मानो होनबा जों रावबो उन्दै नंलिया साफ्रोमबो मिसर जाबाय बेखायनो गुबुन गासै बाथ्राखौ दोननानै बिथांमोननि थांखिखौ जाफुंनो थाखाय जोङो आगान सुरनांगौ दा आं गोबां बुंनो सानासै साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरनानै आंनि बिबुंथिखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों हाबाफारियाव गासिखौबो हेफाजाब होनो थाखाय खावलायबाय जय दाउखा बिदै दै जय आर'नाइ प्रडाक्सननि जय आर'नाइ प्रडाक्सननि आर'नाइ प्रडाक्सन लं लिभ आर'नाइ प्रडाक्सन लं लिभ जय दाउखा बिदैनि जय थेंक इउ प्रडिउसार बिथाङा नालेंखर बुखावनानै हाबाफारिखौ आवगायबाय लोगोसे बिथांखौबो एसे खम माने फंनैसो रावजों बिबुंथि लाखिनानै खावलायबाय जायगायाव जों लानो नागिरबाय नै गासिबो आर्टिस्टफोरा सफैजोब्बाय जों न'आ बेनो बाथरुमा बैथिं दङ न'आ बेनो जोंना लागोना गासैबो जायै लोङै जोङो रुजु रुमु संसारखौ जालांनांगोन